जों जोनोम जानाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल बेयो 2015 मायथाइनि गाबोननि अक्ट' 5 आगस्ट खालि जोनोम जादों आरो दिनै फैयै फैयै बियो गाबोन 9थि खेब बिनि गायसन सान जोङो फालिगोन। बे गायसन सान फालिनायाव टटेलि जोंनाव 14,000 मानसि जोङो गेदारिं खालामनायनि टारगेट लादों। थारमाने जोङो मोनब्रैल' ब्लकनि मानसिनि गेदारिंखौ लादों, बाखि सेन्ट्रेलनि जिल्लानि आरो ब्लकनि दैदेनगिरिफोर जोंनाव बेयाव बाहागो लाफैगोन। 14,000निफ्राय 16,000ल' जों टारगेट लादों। बांद्राय गरम बोथोरखाय हुलस्थुलियासो जों मोनसे थासारि जों सृष्टि खालामनो नागिराखै। बिनि गुबै थांखियानो जादों दिनै बिटिआरआव 35 लाख बिटिआर बासिया थांनाय बोसोरफोराव फ्राय 15-20 बोसोर समाव जोंनि मानसिफ्रा सान्थि लुबैदोंमोन, जोंनि मानसिफ्रा खौसेथि लुबैदोंमोन, जोंनि मानसिफ्रा गोजोनथाय आरो जौगाथाय लुबैदोंमोन। जाय थांखिजों दिनै इउपिपिएल दोलोआ जोनोम होदों बा जोनोम होजादों, बे थांखिखौ दिनै जोङो साक्सेसफुल खालामदों। बेनिखायनो जोङो रंजानाय मोनदों आरो दिनै जोंनि खामानिया खोब मोजाङै मोजां सोलिगासिनो दङ आरो दिनै जोङो मेन्टेलि फिजिकेलि गासैबो बिथिंनिफ्राय जोङो प्रिपेयार जाखाबाय। गतिके नैबे सायनासालिनि खामानिया मावफुंगासिनो दङ। दा हरनि 9 बाजियाव बे जाफुंजोबगोन। इउपिपिएलनि दैदेनगिरिनि अनगायैबो गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरबो बेयाव बाहागो लागोन नामा? बेवहाय एजिपिनि आफादगिरि आरो बिजेपिनि आफादगिरि जिल्लानि बिथांमोना सानैया बाहागो लागोन। बाखि जों रावखौबो लिंहरनाय जायाखै।